ओरैबायदि जोंनि मालिबिथा एरियाखौनो दंस खालामलांनो मोनसे जाथायफोर जाबायमोन नाथाय सिन्था धारना खालामनानै आब' बिना गयारिया ओरैबायदि रायजो राजाखौ लिंखांनानै बियो बे दैखौ प्रटेक्ट खालामनानै होफैबाय जोङो ओरैबायदि दा सुबिदा जाबाय बाय प्रटेक्ट खालामना होफैनायनि थाखाय आब' बिनाखौबो जों रंजादों आरो जोंनि थाखाय जोंनि इउ पि पि एल पार्टिखौबो जोंनि प्रमद बर' सारखौबो आं हाजासे हामबाय होयो बिथाङा ओरैबायदि सुबिदा खालामना हरबाय बिनि थाखाय अरायबो जय जाथों आरो लोगोसे जोंनि MP जयन्त सार बिथांखौबो आं हाजासे हामबाय हरदों बिथाङाबो जोंनि थाखाय ओरैबायदि सिन्था धारना खालामनानै मावनानै फैबाय आरो बिथांमोनानो मावबाय थागोन फैबाय थानाय जोंनि बे इलेक्सन बे इलेक्सनावबो जोंनि इउ पि पि एलआनो देरहासार जागोन आरो जोंनो सरकार दाफिनगोन आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय हामबाय बे दानि अरुनदय स्किम गोबाङानो मोनगासिनो दङ आरो मोनदोंबो आरो दा अरुनदयनि दा मोनसे आरो लिस्ट गोदान लागासिनो दङ बेखौ दाखालि अलरेडि साबमिट हरखांजोब्बाय जोंनि मालिबिथा मान्दारगुरियाव 136 खानमोन जोंनाव दा जोंनिया जानानै थांजोब्बाय कमप्लिटनो दा गुबुननिखौ आं बुंथ'ला बिसोरबो मावगासिनो दङ आरो हाउजिंनि नैबे PM किसाननि ना हाउजिं न'आबो फ्रायनो मोनखाबाय दा जेरै सोरबा सासे सानै थालांदों नैबे थालांनायफोरखौ नैबे दानि इलेक्सननि सिगां जायोना उनाव जायो दा बेखौ मावनो थाखाय रेडि जाखाजोब्बाय दा आं खोनादों सरखारनिफ्राय अलरेडि प्लानिंआ जाखाजोब्बाय होननानै दा माला ओंखारो जों बे ओंखारनायखौ जों नेबाय थागोन आरो बाव मोननै पार्टि दं जोंनिफ्राय जोंनि इउ पि पि एल निफ्राय खावसेयानो सापर्ट दङ ओमफ्राय बिथां दस्रा पार्टिनिफ्राय दङ बे मोनदोंब्लाबो बिसोरो जोंजों गैया होमबाबो जोंनाव दा इउ पि पि एल आव जोंनाव बांसिन दं आरो जोंजों सापर्टआ गुबुन हानजानिब्लाबो होनाय जादों नेपालबाबो होदों माने BPFबो होदों सोरबा BJPबो होदों सोरबा कंग्रेसबो गासिबो होजोबखादों बावहाय बासा बासि गैया आरो जोंनाव जोंनि मालिबिथा एरियायाव समान होजोबदों बिनि थाखाय बिटिआरनि सरकारजों प्रमद बर' बिथांखौ माबायदि साबायखर बिटिआरनि प्रमद बर' सारखौ आं साबायखर बावदों जाहाथे सारा बेबायदि खामानि मावलांनायनि थाखाय आरो सारा गोबाव दिन जोरलांबाय थालांबावथों होननानै आं आसा खालामदों जाहाथे नांगौबा 40 बोसोरसो बे सरकारा थाबाय थानांगौ प्रमद बर' सारा आं बेखौ आसा खालामदों आरो मोननायालाय मोनगासिनो दङ ओमफ्राय दा आं मोनथ'वाखै आरो डकुमेन्टसफोर बेबायदिनो हैनाय जायाखैमोन एबारावसो होदों गोदान होदों साबमिट होफिनबाय गासिबो मोनगासिनो दङ जोंखौबो पार्टि माबायाखै बासियाखै हारसा बर' गासिबो BJP UPPL BPF कंग्रेस गासिबो बिदिनो होनाय जाजोबदों बे डकुमेन्टसखौ जेन फैबाय थानाय समावहाय जेन खौसे जायो जेन बे पार्टिखौ जेन देरहा होनानै आरो बांसिन मावलांबावनो हायो जों बेखौनो दा आसा खालामो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो बावहरग्रोनाय जाबाय आं सासे मालिबिथा एरियानि मालिबिथा एरियायाव थानाय मान्दारगुरि गामिनि सासे सोद्रोमा आंनि बुंनो हास्थायनाया बे दा जोंनि एलेकायावहाय गोबां उसुबिदाफोर दङमोन बे उसुबिदायानो जाबाय लामानि बबेबा दंग' जाम्फैनि ओरैबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि गाज्रिमोन खिन्थु दिनैनि समाव जोंनि इउ पि पि एल निफ्राय आब' बिना गयारिया ओरैबायदि जोंनि थाखाय सुबिदा खालामनानै होफैबाय दा जोंनि बे मान्दारगुरि 1 नम्बराव आं बुंग्रोनो हास्थायदों जोंनि बे मान्दारगुरि बा आमलायगुरि हान्थिबाय थानाय लामायानो साइकेल गंसेबो सालायजायामोन मानसि थाबायनो ओरैबायदि उसुबिदामोन आरो जोंनि बे मान्दारगुरियावनो गंसे LP स्कुल दङ बे LP स्कुलाव फैनो थाखाय उन्दैफ्राबो बिराद खस्थ' मोनोमोन खिन्थु बहुद गोबाव बोसोर जाबाय दस्रा बे पार्टिनि मानसिफ्राबो जेबो जोंनो सुबिदा होआखै नाथायबा दिनैनि समाव जोंनि आब' बिना गयारिया ओरैबायदि सिन्था धारना खालामनानै नुफैबाय गावनो फैनानै नुफैबाय थाबायलायजाया बेफोरबायदि लामा दिनै बियो अननानै जोंनि इउ पि पि एल निफ्रायनो ओरैबायदि लामाखौ गारि सालायजानाय बेबायदि अबस्था खालामनानै होफैबाय मोजां मोनसे थासारि जोंनि गामिखौ समाय होफैबाय दिनै जोंनि गामिल' नङा बुंनो थाङोबा जोंनि बे मालिबिथा एरियायावनो ओरैबायदि अबेबा जायगायाव ब्रिजफोर नांगौ अबेबा जायगायाव माबा मोनसे दालांफोर नांगौ बिराद मोजां बियो मावनानै होफैबाय जोंनो बेबायदि लिडारखौ जोंनो नांगौ खारन बियो
सिन्था धारना खालामनानै जोंनि एरियायाव नुफैबाय। जोंनि एरियायाव मालिबिथा एरियायावल' नङा, बिथाङा अल बुंनो थाङोबा निसिमा ओनसोलावनो बियो ओरैबायदि खामानि मावनानै होफैबाय। जोङो दा भिजिट खालामनानै नुदों, जोङो ओरैबायदि नुबाय बिथांनि मावनाया एकदम साक्सेसफुल। बेखायनो जोङो बिथांखौ फैबाय थानाय जोंनि बे इलेक्सनावबो जोंनो बेबायदि लिडारखौनो जोंनो नांगौ। बेखायनो जों हास्थायदों बे समावहाय बुंनो थाङोबा बै जोंनि बे थाबायबाय थानाय लामायावनो जोंनि जयन्त सार MP बिथाङाबो जोंनो मोनसे ब्रिज मावनानै होगासिनो दङ, बे मावजागासिनो दङ। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव, बेफोरबायदि मोनसे रंजाथाव जोंहा जानानै फैगासिनो दङ। आरो जेरावबो मोनफ्रोमबो बे मालिबिथा ओनसोलावनो ब्रिजफोर, लामाफोर नङाब्ला गुबुन गुबुन माबा मोनसे खामानि मावनानै होफैगासिनो दङ। आरो ओरैबायदि सिन्था धारना जों खालामदों, थांनाय बोसोराव बै भुटाननिफ्राय फैबाय थानाय मोनसे दैमाया ओरैबायदि जोंनि मालिबिथा एरियाखौनो दंस' खालामलांनो मोनसे जाथायफोर जाबायमोन। नाथाय सिन्था धारना खालामनानै आब' बिना गयारिया ओरैबायदि रायजो राजाखौ लिंखांनानै बियो बे दैखौ प्रटेक्ट खालामनानै होफैबाय। जोङो ओरैबायदि दा सुबिदा जाबाय, बाय प्रटेक्ट खालामना होफैनायनि थाखाय आब' बिनाखौबो जों रंजादों। आरो जोंनि थाखाय जोंनि UPP पार्टिखौबो जोंनि प्रमद बर' सारखौबो आं हाजासे हामबाय होयो। बिथाङा ओरैबायदि सुबिदा खालामना हरबाय, बेनि थाखाय अरायबो जय जाथों। आरो लोगोसे जोंनि MP जयन्त सार बिथांखौबो आं हाजासे हामबाय हरदों। बिथाङाबो जोंनि थाखाय ओरैबायदि सिन्था धारना खालामनानै मावनानै फैबाय आरो बिथांमोनानो मावबाय थागोन। फैबाय थानाय जोंनि बे इलेक्सन, बे इलेक्सनावबो जोंनि UPPआनो देरहासार जागोन आरो जोंनो सरकार दाफिनगोन। आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। हामबाय। बे दानि अरुनदय स्किम गोबाङानो मोनगासिनो दङ आरो मोनदोंबो। आरो दा अरुनदयनि दा मोनसे आरो लिस्ट गोदान लागासिनो दङ। बेखौ दाखालि अलरेडि साबमिट हरखांजोब्बाय। जोंनि मालिबिथा मानदारगुरियाव 136 खानमोन जोंनाव। दा जोंनिया जानानै थांजोब्बाय कमप्लिटनो। दा गुबुननिखौ आं बुंथ'ला, बिसोरबो मावगासिनो दङ। आरो हाउजिंनि नैबे PM किसाननि ना हाउजिं न'आबो फ्रायनो मोनखाबाय। दा जेरै सोरबा सासे सानै थालांदों, नैबे थालांनायफोरखौ नैबे दानि इलेक्सननि सिगां जायोना उनाव जायो, दा बेखौ मावनो थाखाय रेडि जाखाजोब्बाय। दा आं खोनादों सरखारनिफ्राय अलरेडि प्लानिंआ जाखाजोब्बाय होननानै। दा माला ओंखारो जों बे ओंखारनायखौ जों नेबाय थागोन आरो। बाव मोननै पार्टि दं, जोंनि UPPनिफ्राय खावसेयानो सापर्ट दङ, ओमफ्राय बिथां दस्रा पार्टिनिफ्राय दङ। बे मोनदोंब्लाबो बिसोरो जोंजों गैया। होमबाबो जोंनाव दा UPPआव जोंनाव बांसिन दं आरो जोंजों सापर्टआ। गुबुन हानजानिब्लाबो होनाय जादों। नेपालबाबो होदों, माने BPMबो होदों, सोरबा BJPनोबो होदों, सोरबा कंग्रेसबो, गासिबो होजोबखादों। बावहाय बासा बासि गैया आरो जोंनाव जोंनि मालिबिथा एरियायाव समान होजोबदों। बिनि थाखाय बिटिआरनि सरकारजों प्रमद बर' बिथांखौ माबायदि साबायखर बावगोन? बिटिआरनि प्रमद बर' सारखौ आं साबायखर बावदों, जाहाथे सारा बेबायदि खामानि मावलांनायनि थाखाय आरो सारा गोबाव दिन जोरलांबाय थालांबावथों होननानै आं आसा खालामदों। जाहाथे नांगौबा 40 बोसोरसो सरकारा थाबाय थानांगौ प्रमद बर' सारा, आं बेखौ आसा खालामदों आरो। औ मोननायालाय मोनगासिनो दङ। ओमफ्राय दा आं मोनथ'वाखै आरो डकुमेन्टसफोर बेबायदिनो हैनाय जायाखैमोन। एबारावसो होदों, गोदान होदों, साबमिट होफिनबाय। गासिबो मोनगासिनो दङ। जोंखौबो पार्टि माबायाखै, बासियाखै। हारसा, बर' गासिनोबो BJP, UPP, BPF, कंग्रेस गासिनोबो बिदिनो होनाय जाजोबदों बे डकुमेन्टसखौ। जेन फैबाय थानाय समावहाय जेन खौसे जायो, जेन बे पार्टिखौ जेन देरहाहोनानै आरो बांसिन मावलांबावनो हायो, जों बेखौनो दा आसा खालामो।